हाब सोर गेलेना थाखो बेयावलाय हा लोंनो हायाबा मानो लोंनो जाखोब्रा नै माथो रोदोमसोलाय रोदोम मा जाखो नोंलाय रोदोम मा जाखो नोङो आयै माथो सोर बुना गालांखो नोंखौलाय बिदि आयै थु सिखार न'आव थांसै थौ सिखार न'आव थांसै थु न'आव थौ सोर फाग्ला मानसिफ्रा बिदि खालामलांखो ओइ मादै नै रोदोमखौ सोरबा बुना गालांबाय नै मादै आयै फिसा नोंखौ सोर बिदि खालामखो र' आं दाहाराव बुनि आयै फिसा दे लासै दे आयै फिसा नों माबा मोनसे जायोब्ला आं सोरजों थानांगौ आयै फिसा नोंखौ सोर बिदि खालामनानै हरखो सोर सुनिनि खामानि जाखो बेलाय औ मादै रोदोमखौ सोर बुना गालांखोथाय मा दायनि थाखाय आयै फिसा सोर अन्थाइ बिखानि खामानिमोन बेलाय आंनि फिसाखौ बिदि बुनानै गालांनायालाय मादै आं नोंसिनो फंसे बाथ्रासो खिन्थानो सानदोंमोन मा बाथ्रा आदै देलाय खोन्थानोसै रोदोम आरो मादै मैनाखौ सासे कन्ट्रेक्टारनि फिसालानो हाबा हरसिगोननो मा मैनाखौ सोरनोबा हाबा हरसिगोन आरो हाबानि खालारा थिग जाबाय सैथो नंखाय बेलाय खबरा नंगौ रोदोम बे बाथ्राया सैथो दे नों उन्दुग्रो आं मैनानो फन हरनि मैना रोदोमखौ सोरबा सिनाय मोनै मानसिफ्रा बुग्लिना गालांबाय मा रोदोमखौ सोरबा बुनानै गालांदों दा बियो बबाव दं औ मैना हायोबा नों दानो बिसिनि न'आव फै र' आं थांगासिनो दङ रोदोम नों मोजाङै दङ ना मादै नों आंखौ निमाहा होदो बेफोर गासिबो जाथायानो आंनि आफानि थिनायावसो जाजोबदों मा बिदिब्ला बेफोर जाथाया नोंसिनि नोम्फानि थिननायावसो जादों आंनि खर'नि थै मोननांगोन आंहा नायल' जाल' सासेल' फिसाला नों आंनि फिसानि जानगाराव थादो आंनि फिसाया माबा मोनसे जायोब्ला आं सोरखौ नायनानै थागोन आयै आं मैनाखौ माब्लाबा बावनो हानाय नङा आरो आं मैनाखौ मोनाब्ला माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा मादै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मोजां मोननाया गोसो जाबानो गारजानाय बेसाद नङा आं रोदोमखौ गारनो होननानै मोजां मोनाखै मादै आं बावगारनो होननानै बेनो गोसो होआखै आंनि बेखौ मोजां मोननाया सैथो मादै आरो गोथार गोसोजोंसो मोजां मोनदों प्लिज मादै आंखौ बेबायदि बुंनानै गोसोखौ दुखु दाहो प्लिज मादै आं रोदोमखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा मैना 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 दागाबसै फिसा दागाबसै मैना बिमा जोंनाथ' मैना फिसानि हाबाथ' खाथि सफैथारबाय बहा थांदों बहा मादों एसेबो नोजोर होथाराखिसै नों मालायबा आथिं गोनां आखाइ गोनां बेबा बबाव थांदों बबाव थाङा लोगोफोरनाव थाङाखै बि ए बिमा थांलाय बे मबाइलालाय थांलाय हजोंहाय बियाइनाव लाहार फाहारफ्रा माबायदि जाखो एसे सोंहरनां र' लायनि आं
थां लानानै फै न' फना हेलौ बियाय आच्छा बियाय हाबानि लाहार फाहारफ्रा माबायदि जाखो थिगैनो जाजोबखाबाय बियाय रेडि जाजोबखाबाय बियाय टेनसन गैया बियाय अब्ला रेडि जाखाजोब्बायना बियाय आच्छा दे थेंक इउ हट मबाइला आंबो जामाइजोजों रायलायनि नै। गावसोरल' रायलायो नोमजायजो रायलायनो नोलायलै गावनि बिबायजोजों न' हेल' नै नोंजों रायलायोनो हेल' जामाइजो हाबानि खबर सबरा रेडि जाजोबखाबाय दा औ जामाइजो जाखाजोब्बाय हाबानि खरसफ्रा जेबो सिन्था गैला औ दे जामाइजो बिदिबा मोजां दे हाबानि समल' फैग्रोथोंसै दे होमबा जामाइजो दोनथ'लायदिनि न' फना औ बियाय औ दे बियाय दे औ दे दोनथ'दो दे औ बेखौनो मोजां गाज्रि खबर लाहरदां दे बियाय दे नोंल' बिहामजोखौल' रेडि दोनखादो दे दोनदो दे औ दे दोनथ'दो दे आफा आङो टाउनाव थांना फैनि मैनानैसो गानग्रा जोमग्रा लायनां हाबानि थाखाय दे फिसा दे थाबनो थांनानै थाबनो फै बिहामजोनि थाखाय मोजां नायना लाबो जाहाथे मैना फिसाया मोजाङै फसायबानो जायो दे आफा दे आं मैना फसायनाय बायदिखौनो लाबोगोन थाथ'दो आं थांसै आफा दे जेबो सिन्था खालामनांलानो बिमा गासिबो रेडि जाखाजोब्बायनो आफा नों रोदोमनि सायाव बेफोरबायदि खालामनाङामोन नों रोदोमखौ मानो इसेबां अयनाय खालामखो आफा मा अयनाय बिदिब्ला नों रोदोमखौसो लोगो हमना फैदों एबार जुदि रोदोमा आरो नों सानैजों जुदि लोगो हमलायबावोब्ला आरो रायलायबावोब्ला आरो बेलाय मा डाइरेक्ट जिउसो फोजोबगोन आं अयनायसो होनदोंबाव हा अयनायसो होनदों आयै जाबाय आइ जाबाय नों रोदोमखौ बावनांसिगोन नोंहा हाबानि थि खाला जाजोबखाबाय आइ नोंसोर आंनि बारै माने एसेबो सानाखै आयै रोदोमखौ आं बावगारनो होननानै मोजां मोनाखै मानोना आं रोदोमखौ जिउजों गोरबोजों मोजां मोनो बियो गोरिब जानो हागौ नाथाय बिनि गोसोआ बिराद गोथार आयै नोंसोर मानो मिन्थिया हाब आंखौसो बुजायनो फैबावदों नोङो हा गोख्रै न'आव हाबै न'आव मोनगोनसो दा थां आरो न'निफ्राय दिनैफ्राय ओंखारमोना नों आरो बहाबा ओंखारलाङोब्ला मा जामोनगोन गथ' गोख्रै हाबाय सैमा बादिबाव हाबा जानोसै समाव लेव बेरायबाय थादों सोर रोदों बेलाय नायनां एबाराव लोगो हमबावोब्ला हेल' रोदोम नों आंखौ दसे नील दैमा सेराव लोगो हमफैनो हागोन नामा आं ओंखारनानै दंखायो दे थाब ओंखार होनबा आं थांगासिनो रोदोम नों गोसोआव मा सानखो आंखौ दि आइ आफाया गुबुननो हरनो जुलिनि रादाय थि खालामबाय मानो सिरियास लादिया नों थु आंखौ गोजान जायगायाव लानानै खारदो मैना आं आइखौ हारसिं गालांनानै आं नोंखौ बोरै गोजान जायगायाव लाना खारनो हानांगौ जाखो मैना आं हानाय नङा आं आइखौ हारसिं गालांनानै थांनो हानाय नङा जों सानैजों मोजां मोनलायनाया सिमाङावनो थालांसिगोन बायदि मोनबाय आङो जों सानैजों सुजुनायनि बिबार मालाया हारसिङैनो सेवलांथोंसै हारसिङैनो रानलांथोंसै मोजां मोनलायबानो मोनलायथारगोन होननानै बियो सोरनिबा बेलायाव जाया जोंनि बेलायावबो बियो जायासै आं नोंखौ जिउनि रानि खालामनो सानदोंमोन बियो जाफुङासै रुगुं गैयै लैथोआव फेंफोना जानानै गोजावलांसिगोन मैना बे जोनोमाव आं नोंखौ मोनैयाव हांमा थालांसिगोन रोदोम नों मानो एसेबो सिरियास लाया नों मानो जेननायनिल' बाथ्रा बुङो रोदोम नों जुदि आंखौ गाबोनसिमाव लानानै खारा अब्ला आं आंनि जिउखौनो फोजोबनानै लागोन
आरो संसारनि सुबुंफ्रा बुंगोन दि रोदोमा सासे सिख्लाजों मोजां मोनफ्लानानै सासे सिख्लानि जिउ जाग्रासो लम्पटसो मैना आरो रोदोम दिनैबो नील दैमा सेराव बे खोथाखौथ' आङो आदैनो दिनैनो खिथाहैथारनांगोन पाप नांगोन नोङो रोदोम नों जुदि गाबोनसिमाव आंखौ लानानै खारा आंखौ थैबाय साननानै लादो नोङो मैना मैना आदै मा एदाव मा खबर लाना फैलायखो नोंलाय आंनि न'आवथ' नों मोनसे खबर नङाबाथ' ओरैनो फैखाया मा जादों दे खिथानोसै मा खबर लाना फैदों औ आदै आं मोनसे खौरां लानानै फैदोंमोन आदै आं मैनाखौ बै नील दैमा सेरावसो रोदोमजों रायज्लायबाय थानाय नुबोदोंमोन आदै दासो हा मैनाजों रोदोमजों आरो नील दैमा सेराव लोगो हमबावदों नंगौना नङा नों मेगनजों नुथारदों दा औलै आदै सयथिबो नै दासो नुबोदों आङो थाथ'दो आदै दे थांसै आङो ओइ बिमा बिमा ओरै फैलाय मानो गाबज्रि खावलाबायबाय थाखो आइदै शाला फिसाजोखौ दिथा होनो थिननाया मानो खेला रोङाखैना बहा थांदों नों मिथिगौ माला आथिं आखाइ गोनांखौ सिख्ला देखानाय मानसिखौ आं नोजोर होबाय थानो हायो नामा उसुबिदा खामानिखौ मावनो हायो हा साजाखौ लानो हाया आफा आं लोगोनावसो थांदोंमोन लोगोनाव थांदोंना रोदोमखौ लोगो हमना फैदोंलाय हा लोगोनाव थांदों होननासो बुंहरदों नों आंखौ मोनथियाखै नुदों नामा नोंलाय हा गाबोनहाय आंनि लोगोनि फिसालानो नोंखौ लांफैसिगोन गासिबो हाबाखौनो रेडि जाखाजोब्बाय हा थाव दिनैफ्राय नोङो न'निफ्राय ओंखारबोना गाबोन आलासि फैगासिनो थाव न'आव थाव माबा थाव हा माबा थाव हाला बरमाय सोर आंनि मान सनमानखौ सिफायनो नागिरदों बिसोरो हाय नों गैया हेल' मैना हेल' रोदोम नों आंखौ दानो जोंनाव लांफै नङाब्ला आं मैया बुंनाय बायदि गावखौनो फोजोबनानै लागोन मा मैना नों बिदि खालामना लानो नाङा र' आं नोंखौ लायगासिनो दङ जागोन दे मैना बेसे समायना नों मैना आं जिबनाव बेबायदि मोजां हिनजाव मोनगोन सानफेराखैमोन नों बायदि समायना हिनजावखौ आं नागिरबाबो मोनाखैमोन नों गाबोन समफोरनिफ्रायनो आंनि जाखासिगोन मैना फैद' दाबो जाया नामा थाबनो ओंखारबो रहाय माय फाखुराखु हेल' बियाय औ बियाय माब्रै खबरफ्रालाय नै जों ओंखारबायमोन थांनो बिहामजोखौ लायनो फैगासिनो दं नामा बबेसिम मोनफैखो दे औ आंबो नै रेडिखा दे नोंथांमोनहा फैदोल' दे बियाय दे थांगासिनो दं नै बिहामजोखौल' रेडि दोनखादो औ दे दान दे लासैनो फै दे
औ दे बियाय दे मोनजाखासिगोन नों फिसाजोखौ दिनैहाय दे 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 थ'थ' बिफा थांसै थौ थौ नाय बिमा आलासिया फैगासिनो दंनो नानि मैनाखौ लांनो र' फुजा हैनि नानि ओइ नानि सिखारद' आलासि फैगौनो रेडि जानानै थाखाद' दे सिखारद' आइ दे रेडि जानानै थाखाद' नानि मा सिरि जाखो न'आव दंना गैया जाखो बेलाय ओइ आइ नै माथो दरानो खेवनायसो हा मा बुस्थु बेलाय बिफा मैनाया न'आव गैया हा नै लाइजामसो लिरनानै गारलांबाय लाइजाम एसे नायलाय मैनाया न'आव गैया आयै आरो आफा आं नोंसोरनि थिनाय बोसोनखौ लाखिनो हायाखिसै आयै आरो आफा आंखौ निमाहा होदो आं नोंसोरखौ गारनानै रोदोमजों गोजान जायगायाव खारखोमाना फैबाय आरो आंखौ नागिरनो दा सानसै आं जायजों खुसि आं बेजोंनो खुसियै थाबाय थागोन नोंसोरनि नायल' जाल' सासेल' फिसाजो मैना मैना आइ फिसा हिन्जाव नों जोंखौ गारना खारबाय बिमा मैनाया जोंखौ गारना खारबाय बेसेबां अनोमोन आं बेखौ नायल' जाल' सासेल' फिसामोन नाथाय दिनै गैला माथो खालामबावनो बिफा मालाय सिरि सिरि खारखोमालांनायखौलाय उनफोराव माबा मोनसे जागोन बियो साला सैमा निखावरिनि फिसाया लाना खारबाय नै नोमफाया नागिरहैगौ नोंखौ खेबसेयैनो जिउखौ थरल' बख'नानैसो गारगोन आं आइ बुदां नों बहा दं नों आंनाव गोख्रै फै मासे सैमा फाग्ला बुथारनांगौ गोख्रै फै बुवा बियो